खुलुमबाय। रिलाइभ निउज 24 नि स्टुडिअ'आव रादाबखौ फरायदों आं अनजु ब्रह्म। बिटिसिनि बिसायख'थिया दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै बिटिसिनि सेथि खोन्दो हिसाबै बाक्सा आरो उदालगुरियाव गिबियै जाबाय। दिनै फुंनि 7 रिंगानिफ्राय जागायो। बे बिसायख'थियाव गासै 1739 भट सेन्टारफोराव भट जायो। सेथि खोन्दोनि बिसायख'थियाव गासै 130 बिजाथिफ्रा मोन 21 बियाबाव बाहागो लादों। उदालगुरियाव मोन 10 बियाब आरो बाक्सायाव मोन 11 बियाब। ভোট দিব আহি পেলাই আপোনাৰ কেনেকুৱা অনুভৱ হৈছে? ভাল লাগছি, मोजाङानो मोनदों। बोथोराबो मोजां, जेबो माबा मोनाखै आरो गासिबो मोजाङानो मोनदों होननानै बुंदों। আপুনি ইয়াতে থিয় হৈ থকা বহুত টাইম হ'ল নেকি? जादों फुंनि मटामटि 8टानिफ्रायनो इयाव गसंदों। न'आव जेबो संबोआखै खावबोआखै। बिसायख'थिया गोजोनै सोलिबाय थानाय समावनो उदालगुरि जिल्लानि सिङाव बिपिएफनि मददगिरिफोर आरो पुलिसनि गेजेराव दावराव-दावसि जानायनि खौरांबो फैदों। भट जागायनाय लोगो लोगो गरेस्वराव बारग' एमपि बिस्वजित दैमारि, इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर', उदालगुरियाव बिटिआरनि सागानगिरि गबिन्द बसुमतारि, आसामनि मन्त्रि रिहन दैमारि, बिटिआरनि सागानगिरि धीरेन्द्र बर', एमपि हिरा सरनिया बिथांमोना गावबा गावनि जायगानि भटिं सेन्टाराव भटखौ होबाय। रिहन दैमारिया फोरमायनाय बायदिब्ला उदालगुरिनि मोन 10 बियाबाव गासैयावबो बिपिएफआनो देरहाजोबगोन। मख'नो गोनांदि इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा ट्रेक्टर सालायनानै भट होफैदों। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव 90% देरहागोन होननानै बुंदों। 26 नं दरङाजुलि बियाबाव सासे सिआइटिएफ जवाना सासे मानसिखौ बुनायनि थाखाय दुंहाव थासारि सोमजियो। राइजोफोरा फोरमायनाय बायदिब्ला सिआइटिएफ जवाना जौ फेनायमोन। नैथि खोन्दो बिसायख'थिया 10 दिसेम्बराव जागोन। जानो गोनां 10 दिसेम्बरनि बिसायख'थिया क'क्राझार आरो चिरां जिल्लाखौ लानानै जागोन। बे मोननै जिल्लायाव गेदेर गेदेर दैदेनगिरिफोरा बिसायख'थियाव फोसावनाय मेलाव बाहागो लाफैनायनि गेजेरावनो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बिजेपिनि गोहोगोरा दैदेनगिरि हिमन्त बिश्व शर्माजों अपेन चेलेन्ज होनाय बाथ्रा बुंनानै भट रेगिंनि खोथा रायखाङो। हिमन्त बिश्व शर्माया मोनसे रेगिं खालामब्ला 100 रेगिं खालामगोन होनना बुङो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।